खुलुमबाय लोगोफोर आंनि इउटिउब चेनेल नायगिरि नोंथांमोन बयखौबो बरायनाय थाबाय। नैबेयो जाहैबाय प्लास्टिक बिदिनो मैला मैथा बिदिनो गारनानै फेक्टरि बानायो आरोना नैबेहाय। नैबेहाय मैला गारनायफोरखौहाय लाबोनानै मेचिनावहाय नैबेबायदि हासार खालामदों आरोना नैबेबायदि नोगोद मैला गेस नोगोद गाज्रि मोनामखादों। नैफोरबायदि माबा बानायना दोनदों आरोना हासार बानायना दोनदों। नोगोद मैलाखा आरोना नोगोद गोसोम जाखायो नोगोद मोनामखायो आरो नोगोद गाज्रि मोनामखायो गेसआ नै बेफोरनो आरोना नोगोद मैला बानायो आरोना बिसोरो नोगोद मैलाखा नैबेजों हाग्रा बारि गोनजा आरोना नै नोगोद मैलाखा नै नोगोद मैला बानायखायो नोगोद मैला आरोना बे मैला बुस्थुखौ सावनानै मेचिनावहाय फेक्टरियाव लांनानै सावनानै ओरैबायदि बेफोरबायदि बानायना दोनदों आरोना बेखौनो फानहरसिगोन आरोना बिसोरो नै जों हाजोजों थांगासिनो दं। नै दिनै माबायदि जायगायाव बेरायफैदों जों बे मारुवा बै सिमसाफोरनाव नेपालिफोरनाव थाग्रा सिमसाफोरनाव थाग्रा बे मारुवाया नैबे आरो दा